खामानि मावनायाव खुनु सरकार खुनु पार्टिजों खोथा थाया मानोना नोंनि आत्माया जेब्ला थोनगोन जेब्ला समाजनि मोजां खामानि मावनांगौ दंब्ला बेहाय खुनु पार्टि खुनु बेहाय डिजिनेसननि खोथा बाथ्रा फैया ओंखायनो आं दिनै अशक गयारि हिसाबैसो आं खामानि मावबाय थादों आं बे सोरनिबा थोननायाव सोरनिबा बिथोनाव आं बेबायदि खामानिफोरखौ मावाखै मानोना आंहाबो सासे दायित्व बे ओनसोलनि जेराव आं बे ओनसोलाव थांनानै दङ आरो बे ओनसोलखौ एसेब्लाबो नायनाया जेब्लायबो आंनिबो दायित्व होननानै आं सानो दा ओंखायनो आं सानो जे बेहाय खुनु पार्टिनि बाथ्रा फैया खुनु बेहाय माने धोरोम राव हारिमुनि बाथ्रा थाया दा बेहाय आं मानसि हिसाबै मानसिखौ एसे सहाय खालायनांगौ मानोना जोंनि गोबां मानसिफोर दं जायफ्रा दिनै गोग्लैसोनानै दङ दा बिथांमोनखौ जों एसे हेफाजाब खालायनानै बिथांमोनखौ जाहाथे मोनसे बोलो माने मोनसे होनाय बायदि जुदि जोङो खामानि मावलांबाय थायोब्ला आरो आंखौ नुनानै जाहाथे जों बायदि गोबां बेबायदि समाज सिबियारि बिथांमोन दङ जाहाथे बिथांमोनाबो आवगायबोयो जोंनि ओनसोलखौ उन्नति खालायनायाव बयबो आग भाग लायो खामानि मावो आं बेखिनिखौसो आङो खावलायबावोसो आरोखि